दे जेबो नङा ओमफ्राय ओरैबायदि जादों जोङो साननैसो आङो बोरमा बेदर बोरमानिसो बोरमा आथिंनि मन्दिरा थेंक इउ स माच लाइक रानदों थेंक इउ खुलुमबाय खुलुमबाय मन्दिर लाब उराय होबाय अके मन्दिरा गोजोननाय थाबाय नोंनिसिम बरिया माने अनसुला हासबेन्ड मोनथों एकदमबारे रुजु रुमु आलो गोजोन जै जै मै संसार जानो मोन्थों आं आशिरबाद होबाय दिनैनि बे मा होनो सुनिबार मोनाबिलि समाव आंनि एलबियाव रायजो राजा सोर सोर दङ बिथांमोनखौ साखि लानानै जोंहा मन्दिरानो आशिरबाद होबाय आङो एकदमबारे अनसुला हासबेन्ड मोनथों मा खालामदों ओरैनो दङलै नै न'आव बिराद गगा मोनदोंलै लोमजानो सिमां फाग्लि मस्ट वेलकाम ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायगोना नायाखै ब्र' नोंनि भिडिअखौ नायगोना नायाखै माने ब्र' नायनाय जायाखै दै आं माने लोमजागासिनो दंलै नै मरा थाख्ला है कने मरा थाख्लि मस्ट वेलकाम मस्ट वेलकाम आंसो मरा आन्दारा कन आंसो रे समाज खावसुबि खाव मा फिसासा हाय सर्टखौ बासानोसै जेनेबा मन्दिरा थांबाय नाब्रा ए माबोरै नारनानैलै गगा मोनदों हाथारला गगा मोननाया सुनजित मा खबर दादा नै जोंना नायदो एक्सट्राया खबरा गाज्रिलै बिराद गगा मोननानै असान्थि खालामगासिनो गगा मोननाया लोंनो लुगैबाबो लोंनो मोनलोंथाराखैना ओंखायनो खबरा गाज्रि आरोना उ ए ओइ औ आं रोङालै आं माबा बर' रोङा एसामिस रोङा आङो हरसे दोगौ रि ए ओइ औ होनाब्रा सिमां फाग्लि लोगो जाना बुंदों नै बैनाय सुद मारानि आंसो दाना बैनाय सुद मारानि आंसो बैनाय सिमां फाग्ला नोंसो नामा गुमै हाब बिबोनांखौनो फाग्ला होनबालाय बोरै जानांगौब्रा ओमफ्राय काबिन लाइक दान थेंक इउ स माच काबिन करियान थेंक इउ स माच लाइक दान थेंक इउ मस्ट वेलकाम थेंक इउ स माच अनरायनायखौलै आयु मानसि गुसुथियालाय इसके बाद एवरीवन गाइस कौन है कोयोने बोला मन्दिरा सना दाउदै आंनि अरिजिनेल दाना नै अरिजिनेल दाउदै मा मन्दिराया ओमफ्राय सिमाङा मा गोजा सिमाङा औ दाना अके आदसा थेंक इउ बैनाय अमा गुमै थेंक इउ नाम दाला अके फाग्ला दाना अके गुमैखौनो होनसै आङो ओमफ्राय जोंना बाय बाबा नाम दाना थेंक इउ स माच बायबा मस्ट वेलकाम मा केन्सार जाबाय नामा दाना इसके बाद दासो लोगो जानो खोन्थानारा अके एभ्रिवान गाइस लोगो जाला जोबदो दे मन्दिरानो कन हे किबेन नाम होननानै मिनिबाय दे जोंना गुमैया मा होनखो हिर'आ बैनाय जाबाय लायो दाना हिर'आ बैनाय जाबावलायोनो बैनाय होनफ्लांदों नों बोरैबा एसे गोसो मिस्टेक ओमफ्राय नायदो मा होनदों दै आंना बारा सम गैयालै ब्र' आं फैबाय दै दिनै बिसमानावनो अके दे नायदो अके थेंक इउ स माच मन्जिरा मा होनदों गार्लफ्रेन्ड हरदो हनै नाना हरगोन केबिन मा होनखो मन्दिरा गन्थं बिजौआव सना दादेरनाय आंनि कारखि बुरै जायनि गन्थं बिजौआव सना दादेरो बेखौ कारखि बुरै होनना बुङो आरोना कारखि बुरै
ओमफ्राय जोंना अखाफोरा हेलौ अखाफोर मस्ट वेलकाम अखाफोरा मनो जानानै बा आर'नाइ लालायलाय जाबायलै केबिन होननानै मिनिबाय दिनै जोंना मन्दिरया ओमफ्राय जोंना नायदो लाइक डान ब्र' आं फैबाय थेंक इउ स' माच एक्सट्रा थेंक इउ स' माच नायदो एक्सट्रा थेंक इउ कबिना मा बुंखो सन्जिता हिन्जावा हरबायनो मन्दिरा होनना बुंदों दै ओमफ्राय जोंना गुमैया बुंदों मास सिनायमाराखै आदा आंखौ होनना सिनायबायरा सिनायबाय फाग्ला सिनायबायलै सिमां सिनायबाय आं ओमफ्राय एम इडिटर नमस्कार टि डि एम थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम केबिना माखौ मन्दिरा सना मा ओंख्रि जानाय ओंख्रि नावदों एबिया फैदों 7 लाख दान थेंक इउ स' माच 7 लाख दान होनायनि थाखाय जोंनाव फरामा थोस फाग्ला मा होनो नों दाना बरायबाय अखाफोरखौ नायनायाव आरोना अबेबा हिन्जाव गोदान लायनो नागिरबाय नुबाय आं आर'नाइ लालायनाय गोदोनायाव आर'नाइजों बेसेदि समायना होननाय जाबाय जोंना बिदि होनना आंनाव फैनाङा दे आदा होनना फैगोनब्रा थांगोन बिदिनो सिनायखानायसै आं नोंखौ गुमै सिनायबाय बेनिफ्राय जोंना मा बुङो अखाफोरा लाइक दान थेंक इउ स' माच जोंना आदा अखाफोर रावनो नै जोंना माबाया बैयो गुमैया बेनिफ्राय एबिया अन थेंक इउ किलु आलु आइ गाज्रि नारा ओइ गाज्रि नों हैद गाज्रि नङा मोजांसो खम जारला मा होनो नोंबो गुलु दाना अखाफोर गुलु मास्टार जोंना नै सांगिया फैबाय आरो ना हेलौ सांगि मस्ट वेलकाम केबिना माने सनजित माथो नों दिय नलिया होनो नों दै नलिया माथो नों दै नलियानो बुजिसैलां संसारा लाइक दान थेंक इउ स' माच अखाफोरा मादों सिमां फाग्लि सोर जाखो होनदों सिमां फाग्ला सोर फाग्लि नामा सोर जाखो सिमानो दादा नांदों दादा जोंनानै माबाया मिनिबाय आरोना सांगिया लेखासो फरायो ना मासो फरायो नोंलाय मथराव फरायदों आङो एबार नोंसोर आंनावसो फैनांसिगोनबा मार गोदैखाब्रा आमायनि खुसेरा जार गोदैब्ला आमायनि खुसेरा हाया रावबो नोंनि खुसेरा हायालै रावबो बिराद गोदै आंजा दाख्लै लाबोदोंमोन ना गावनो आमाया बिराद गोदै आरो मा ओंख्रि जाखो आसोल लावनो नै र' मा जालाजोबखो घटनाफोरालाय र' अखाफोरा मा बुंखो अखाफोर दादा गावनि एलबियाव थाहैखायो बुंदों ओमफ्राय मन्दिरा मा ओंख्रि जाखो आसोल जानाय आसोल लावदों जोंनाथ' माबासोमोन नाजों लायमोन एकदम रागा जोंनानै नाजों लायजों रोसि जादों आरो ना आङो नाजों लायजों रोसि ओमफ्राय ना भाजा जादों आरो ना आंना ओमफ्राय जोंहा आइ मोनिया जाबाय दालि ओंख्रि ओमफ्राय बिसिना अमा बिथै आरो ना आइ मोनिया ओमफ्राय अके एबि सं नामदों उन्दै दिनाव अखाफोरा नाहरबा मन्दिरा मिनिबाय स्मिथाया नों हेल' गुड इभिनिं बेनिफ्राय संगि बाजै नावदों मेरा बुंबाय जाना गोसा खबिबाय थानाङा सनजित नामदारा होमबा मन्दिरा मिनिबाय हेबियानो सांगि सं होमबा मन्दिरा अन ब्लु दंबा नायजागौमोन सिमां फाग्लाखौ ब्लु नांगौना होबाय आं दे अखाफोर मन्दिरा अन मन्दिरा मिनिबाय रानि बेबि लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय थेंक इउ बिबि मन्दिरा मिनिबाय आरो ना एबि होनदों मन्दिरानि खिथु खारजोब्बाय नालाय मिहि जामारोलै मबाइलाव दुंखाव मबाइल कभाराव माबा फैसा दंलै मा दुंखावबाय मबाइला बि खालामगोन माथो बेनिफ्राय एभ्रिवान गासै मा जाखो मबाइलालाय दादा आं आइडिसो अके मन्दिरा सोरनाव दं गैया र' नावनारा अके
बेनिफ्राय BM बोला सन्जय प्लास संगीता 10 लाख दान थेंक इउ सो माच अखाफोरा मिनिबाय आरो ना ओमफ्राय जोंना फाग्लिया सांगि बाजै नामदों सिमां फाग्लि थुख्ला बायदि ब्रान्ड थुख्लिला बायदि नामदों एबिया नायनि दे आरोना माखौ थैसिन आङो सन्जयानो मा होनदों संगि बाजै थुखे खानायसो नामदाना BM सन्जय मरा अखाफोरा होनदों संगि फाग्लि साफ खालामना होदो दे होनदों संगिया बुंदों सिमां फाग्लि अनजालु बर' मस्ट वेलकाम BM मस्ट वेलकाम बर' BM बर' मस्ट वेलकाम अखाफोरा मा बुंखो सिमां फाग्लिया अनसुलि आगैसो नामा नामदारा नायदो अखाफोर एसे सिमा मा बुंखो दादा अखाफोर थुखि खानायसो ना थुखानायसो होनदों थुखानायसो होनलै थुखैनायसो आरो ना खिथ' थुखो नामा थुखो सिमामोन दादा अखा थुखानाय ओमफ्राय सानजिया होनदों अनजालुआ मा होनदों सांगि आंजों लोगो जा दे नांदोंना अनजालु बर' अनजालु बसुमतारी आंनि भिडिअखौ नायना होदो आं नोंनि भिडिअखौ नायदोंमोनथ' ओमफ्राय सिमा मा होनो दादा अखाफोर नांदों आरोना एभ्रिवान गाइस कमेन्ट लागायना अखाफ्रा होनदों सांगिया होनदों अनजालु नों लोगो जाग्रो हरदो होनदों अनजालु होनदों सानजि आंबो लोगो जागोन दे होनदों दे आंनि ब्लु नाबाय लोगो जागोनदो सानजिया होनदों आंना मैयानिफ्राय कारेन्ट गैयालै दिनै अके कारेन्ट गैया ने ओमफ्राय जोंना फैबाय नै फ्लरिडा क्रिस्टिना ओइ दाना ओइ हेल' मस्ट वेलकाम क्रिस्टिना मस्ट वेलकाम बरायना लाग्रा जाबाय नोंथांखौ आंनि बे सन्जित गयारि लाइभ स्ट्रिमाव बिबारा मा होनो दादा सन्जित अनलि लाइक दान आयौ बोरै जाखो बिदिबालाय लाइक दानल' जाबाय सोरबा सिमाङा नाहरबाय जोंना नै एनाव सोरबा नों लाइकल' होनो खारनोसै आं दाना बा लाइकल' होना खारो आरोना नोंसोरो ओमफ्राय सिमाङा मा होनखो गल'ल' नायबाय ब्र'आ गुमैया अखाफोरा मा माबाया बिबारा मा होनखो दादा सन्जित बाय अके दे बेस्थ'बालाय दे ओमफ्राय सानजिया मा होनखो अनजालु आंनाव लोगो दंना गैया नों नायग्रो नांदोंना सांगिया मा बुंखो अनजालु कमेन्ट खालामना दोनदों ओमफ्राय एनाव सोरबा मा बुंखो कमेन्ट गालांनो हाला सन्जित अके अनजालु आइ एम गोन अके एनाव सोरबा टाटा थेंक इउ स' माच सिमां फाग्लिया मा बुंखो गल'ल' नायबाय राहुल मा बुंखो आंनियाबो थाब 1K बानायना होदो लोगोफोर नांदोंना राहुल जागोन लोगो जा टाइम हो इउटुबाव जायो टाइम होयो होननानै साक्सेस जायो दा नाय माबाना मा नामलाय अखाफोर बेनिफ्राय सांगि बिसोरना मालाय जालायलायबाय अखाफोरना जाबायना ओमफ्राय सांगिनाबो जाबाय आरो सोरनो जाखो मन' जालांगासिनो फारि जोंना मा बुंखो संगीता ने बोला मोरा मोरी संगीता बोलो मेरा डार्लिं सोर लोगो जानो कमेन्ट खालामना दोननावदों सांगिजों जाय लोगो जानो कमेन्ट खालाम लोगोफोर ओमफ्राय सानजिया मा होनदों गोदान लोगो जा दे नामदारा गोदान लोगो जा सानजिजों पंकजने अन राधे एबिया बुंबाय आं दखानाव फैलायबायलै जेबो खोनाला अके एबि बेनिफ्राय जोंना एनावसो होनदों मानसि लायनांगौ 6:30 ना गयो मा सोङो अके दे 6:30 मानसि लायनांगौ ना मन्दिरा मिनिबाय बुदिस अन थेंक इउ स' माच पंकज हर महादेव थेंक इउ संगीता 14 लाइक दान थेंक इउ स' माच मन्दिरा अन लाइक दिस थेंक इउ स' माच पंकज थेंक इउ मन्दिरा अन थेंक इउ मा ओंख्रि संनि दे अके सानजि मा ओंख्रि संगोन मन्दिरा अन थेंक इउ स' माच अन रेनेक्ले थैंक यू एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए
एवरीवन गाइस कौन है सपोर्ट कमेंट लाइक सब कुछ कर दो जोंना मा होनना बुंदों अन कमेन्ट थाबथाबाय नामा on modis on thank you so much mondira on kerdia nama kerdia bra mondira ma kerdia mondira I'm silent okay modis ma khabar bra modis ma khabar बोरै जाखो गोरजा थायना नागिरनाया modis एबिया मा होनो र' दा फैफिनगोन आं ओके एबि पंकज नेबला राधे ओके पंकज कैसे हाल चाल बोलो पंकज हाल चाल पंकज हाल चाल राधे पंकज on थैंक यू पंकज जी थैंक यू पंकज थैंक यू सो मच थैंक यू excellent comment thank you so much पंकज थैंक यू थैंक यू सो मच गोरजा लाग्रा रावबो गैयालै माथो लाय सन्जय ब्र गोरजा लाग्रा दंमोनलै एना हसबायानो लाङोमोन मुदिस ब्र एसे लागावना होदो दे मुदिस सानैजोंनो पंकज नेबला ठीक है ब्रो ओके पंकज हाल चाल ठीक है अच्छा गुड और आपका काम शाम कैसे चल रहा है पंकज बिजनेस आपका जॉब थैंक यू सो मच पंकज अनन सांगी मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरलाय सांगी मा ओंख्रि जानायमोन गामियारि ब्लग हेल' मस्ट वेलकाम गामियारि ब्लग मस्ट वेलकाम ब्र माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे गामियारि चेनेला हाल चाल ओमफ्राय सांगी एसे नोङो नाथ' चेनेला मन' जाबाय एसे खोन्थादो दे सांगी मन'नि सोमोन्दै एसे जोंनो नलेज प्रभाइड खालामदो प्लिज नॉलेज प्रोवाइड मी फ्राई जना राहुल अमांक पंकज एडमिन पंकज देखो आपको बुला रहा है हम लोग का राहुल ने राहुल में आपको राहुल से पंकज ने आपको ब्लू दे दिया है मैं राहुल को भी मैं ब्लू दे दिया है एक दूसरे के साथ फ्रेंड बनाओ दाली अमा फाजाओ गोथाव वेरी नाइस टेस्टी मोजां चेनेला व्यूज डाउन ब्रो ओके दे ब्रो आंनाबो व्यूज डाउन लागायना होदो गामियारि ब्रो बोरै माबाफोरखौ एसे लागावना होदो दे ओमफ्राय एसे आइडियाफोर खोन्थादो दे किसका पास यूट्यूब का थोड़ा आइडिया है थोड़ा हम लोग को वो शेयर कर दो इसके पंकज ने बोला राहुल ब्रो सपोर्ट कर दीजिए आपको आईडी मिलेगा राहुल ब्रो पंकज को सपोर्ट खालाम पंकज नोंनो आईडी हरगोन एकदमबारे 100% पंकज ने सभी को आईडी देगा एसएम आबो फैदो जोंना अन थैंक यू सो मच एसएम आबो मोस्ट वेलकाम ओमफ्राय गुड इवनिंग एसएम आबो एसे थोड़ा सा हम लोग को भी इंट्रोडक्शन दीजिए एसएम दीदी मतलब थोड़ा नॉलेज प्रोवाइड करो हम लोग को भी आप लोग का चैनल के बारे में संगी अनन गामियारि ने सपोर्ट खालामदो नामजाना ओके देखो एवरीवन गाइस गामियारि दीजिए मुदिस अनन किसी के साथ मतलब फ्रेंड बना लो एक दूसरे का फ्रेंड बना लो पंकज ने अनन थैंक यू संगी ने बोला पंकज जॉइनिंग मी एंड पंकज ने बोला अन थैंक यू राहुल बोला ओके पंकज जी मुदिस ने बोला अन एसे मा बुंदों गगा मोनदों नामा आगै ओंलेब्रा गगा मोनदों गगा मोननायखौनो रागाजोंनो लाइजों नाजों जाना होबाय गगा मोनसिनायनि बेनिफ्राय जोंना सना एम लाइक दा नोंखिना थैंक यू सो मच सना ओंखि आंखौ मैया बुहुद आयौ हाबा जानाय मा जानाय नामदो आरोना हाबा जानाय नङा आङो एकदम पियर सिंगल आरोना आङो पियर सिंगल आङो बेलाय एसे माबो मोना मिथियो राहुल मोना मिथियो आं एकदम सिंगल आरोना ओमफ्राय मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना सना एम मस्ट वेलकाम नोंथांखौ आंनि सनजित गयारि लाइभ स्ट्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय सना मा खालामदों मा खबर मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो गुजुनाय जादोंलै एवरीवन गाइस प्लीज क्या हो गया कमेंट कीजिए इनिफ्राय जोंना मा होनो ऑल फ्रेंड सपोर्ट मी बोल रहा है पंकज को सपोर्ट करो ओमफ्राय जोंना संगी ने अन पंकज ने अन थैंक यू सो मच हाब कमेन्ट थाबथाबाय थायो माथो ओमफ्राय हाबा जानायसो नामा नों लाइसुनजोद हाबा जायाखै सिंगेलसो आङो पुरा सिंगेल पियर चाकात चाका आरोना गाइखेर बायदि आरोना गाइखेर बायदि एसेमा मा होनदों मुदिस सना मा ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय एसेमा बनसा मा ओंख्रि जानायमोन बेनिफ्राय जोंना मुदिसा मा ओंख्रि जानायमोन खोन्थादो मुदिस हेल' पंकज होनदों राहुल मान पंकज साबधान बोलाय राहुल ब्रो मा ओंख्रि जानायमोन पंकज आपको राहुल ने साबधान क्या है राहुल जॉइनिंग मी दे राहुल जोंना संगीजों जइन जा संगी मा ओंख्रि जानायमोन दे संगी खोन्थाहरदो
ओमफ्राय जोंना सना एमा मामखो गुजुनायखौ मिलि जायाखै नामा आं खिन्थारा मुलि जादों जादों एसे माबामखो नोंखौ हाबा जानायसो होनबाय हनै नारा ओंलै माबा एसे माबो मैया आंखो हाबा जानाय होनबाय थानायालाय एमाउन्ट एलबियाव माबाया मा होनना बुङो सनाया हाबा जानायसो होनबाय थानाया ओमफ्राय जोंना सिमां फाग्लिया मा होनगोन दादा आं ओंखाम संनि अन दोनबाय अके ओंखाम संनो आरोना दे सं दे दादा आं ओंखाम संनि अके बेनिफ्राय जोंना मरिसा मा होनखो जोंहा जाथ'वाखै दहाय सानाव जानाया मैथा भिन्दि दालि ओमफ्राय आलु बाथोनसोमोन बाजै एसेमनो गोथाव सांगिया मा होनदों सना एम जयनिं मि होनदों जयनिंनो सनाना आइदिसोलै बियो इना सनाना चेनेल गैया आरोना मैया खोन्थादोंमोन आंनो एसे माबामखो जोंना नागिरना हरदो एसे सासे सनजित आगैनो ओं नागिरना हर सांगिया मा होनदों सनजितआ गैला होनदाना होद दङब्रा मानो गैला बेलाय आं टिकेट दानाखैना आरो टिकेट दानथ'वाखै दङ राहुला मा होनखो ओमफ्राय पियर सिंगेल एकदमबारे चाका चाक पियर आरो ना आं सिंगेल माने फुल गाइखेर बायदि आरो ना एकदमबारे गाइखेर बायदि आरो ना सापातबो लगायाखै दै एकदम गाइखेर बायदिसो ओमफ्राय जोंना सनाया माबा मुलिसो लिरदोंमोन ओंखि मिस्टेक जादों लिरनाया अके जेबो नङा मिस्टेक जाबाबो जेबो नङा आं बुजिखादों अके जेबो नङा सना बेनिफ्राय जोंहा सिमां फागिला मा अन थेंक इउ स माच पंकजा बुंबाय अन थेंक इउ स माच अन थानायनि थाखाय थेंक इउ पंकजनि अन थेंक इउ स माच ओमफ्राय जोंना गोथावथार मालाय मरिसना बिराद गोथाव पंकजनि अन आंनाबो नागिरलै आंनोबो नागिरो मुदिसनोबो नागिरदो लोगोफोर ओमफ्राय जोंना पंकज अन रावनजिब अन पंकज अन थेंक इउ स माच पंकज एक्सेलेंट कमेंट थैंक यू सो मच पंकज एक्सेलेंट कमेंट कर रहा है आपने मुझे अच्छा लगा आपसे मिलके थैंक यू सो मच एक्सेलेंट कमेंट थैंक यू सो मच एक्सेलेंट कमेंट थैंक यू पंकज ने बोला हो गया थैंक यू सो मच पंकज मैं चेक कर लेता हम ब्रो ओके ओके ब्रो ओके चेक करो ओमफ्राय एभ्रिवान गाइस सोर दं कमेन्ट खालामदो प्लिज एभ्रिवान गाइस अननानै सोर दं कमेन्ट खालाम जोंना एसेबां माथो सिंगेल सोलै सनाफोर सनजित आगैया ओंलै एकदम सिंगेलसो गैया रावबो नायस'ना आंखौ नैबे सनजितखौ रावबो नायस'नालै सिंगेलसो गाइखेर बायदि होनदों आरोना मिथियोना गाइखेर साहा नङा आरोना गाइखेर साहायाथ' आरो सापात लगायनाय आंना हले गाइखेर बायदि आरोना ओमफ्राय मेक्सेला मा होनो एसेमा मेक्सेल मावजि बोरो होनना मिथिया दे मेक्सेल मावजिखौ ओमफ्राय मदिसा मा बुंखो एसेम बाजै होनना बुंदों पंकजा मा होनदों राहुल ब्रो मुझे आपका कमेंट नहीं मिला ना राहुल ब्रो कमेंट नहीं मिल रहा है राहुल ब्रो आएगा थोड़ा लेट होता है कमेंट आएगा टेंशन लेना नहीं चाहिए मिलेगा पंकज ने बोला अन थैंक यू पंकज ने बोला अन थैंक यू एसे मोना मा ओंख्रि होनदोंमोनलाय खोन्थाना खोन्थाया बावबाय आङो राहुल ब्रो आपका अनामिका किधर है बेनिफ्राय जोंना एसनाया मा होनदों गार्लफ्रेन्ड नागिरना लादो मानोथो सिंगेल थाबाय दं होनना गैया नागिरना मोनाखै आरोना गैया मोनाखै जोंना सना एमा बहानि जाखो खोन्थाहरदोलाय सना एम गामिफोरखौ एसे खोन्थाहरदो दे बहानि जाखो सेंग्राना सिख्ला जाखोथाय हमनो हाला सेंग्राना सिख्ला ओमफ्राय पंकजा अन थैंक यू पंकज थैंक यू एक्सेलेंट कमेंट कर रहा है एवरीवन गाइस पंकज एक्सेलेंट मार रहा है आं चिरांनिसो होनदों अके चिरां मा जायगानिब्रा चिरां मा जायगानि
आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय मा खालामदों बिमा गदाय मा ओंख्रि संखो होनना बिमा गदाय मा ओंख्रि संखो नै एसेमेस सोरबा गदाय होनना बुंबाय ओमफ्राय जोंना एसेबां आं उदालगुरि थांफेराखै होनना अके मा चिरांथ' बहुद थांबाय मुदिसा मा होनखो आंबो मोनाखैलै सनजित ब्रना अके मोनाखैलै ने गैयालै कानिमा गुड इभिनिं सनजित ना गुड इभिनिं वेलकाम खबर सबरा बिराद गाज्रिलै आंना कुनिमिका दार्लिं मुदिसा मा होनदों आंनोबो नांगौमोन गार्लफ्रेन्ड नामदारना ओं मुदिसनो आंनोबो नांगौ आलु जहलसो दाउ भाजा एसे मोनफिनदा बा आलु जहल दाउ भाजा नामदारना गोथाव बेनिफ्राय जोंना एसे माबा बुंखो आलु रङालाव सयाबिनसो जागोन ओमफ्राय दाउदै ना अके दाउदैबो आरोना बारा दाउदै जानाङालै बोरैबा जायो नामा दाउदै जाबा मुरि जानो गोथाव एसे बाजै नोंलै बिराद गोथाव जायो एसे बाजैया ओंखायनो गोसोबायदि जाजोबथारबाय नोंसोरो गोथाव जानायखायनो जोंहा गैया गोथाव जानानै जाब्रेलायनानै रानफिनबायसो जोंहा ओमफ्राय मा रंगालाव एसे होनदों रङालाव माने जोगोनारखौ होनदों जोगोनार रङालावा ओमफ्राय सुमिता मा बुंखो सालथे लाइकल' दै मैया अखा सिजाना बाइक सलायना लोमजाबाय आं अके सालथे साननै सानथाम गाहाम अखा सिजादोंना सालथे नोङो लोमजाबाय आंबो नै सालथे लोमजागासिनो बिराद गाज्रि बोथोरानो कनिमाया मा बुंदों लाइक दान थेंक इउ स' माच कनिमा थेंक इउ रोजा रोजा साबायखर थेंक इउ कनिमा थेंक इउ एसे लागायना होदो कनिमा ओमफ्राय सालथेया मा बुंखो 16 केजि लाइक दान सालथे थेंक इउ स' माच सालथे थेंक इउ एमडिएमआ मा बुंदों हेलौ एभरिवान नमस्कार दादा एमडिएम हेलौ लाइक होबाय अके थेंक इउ स' माच एमडिएम थेंक इउ स' माच एभरिवान बोरमा आथिंनि सुप लोंनानै गारामाखौ एसे स्रां मोन्दोंमोन ओमफ्राय जोंना लाइक होबाय अके मुरिसा होनदों आंथ' बिराद जायो दाउदै सन्जिब बारा दाउदै जाबा मानसिया रानोलै बेनिफ्राय सिरि रानि लाइक दान थेंक इउ स' माच सिरि रानि थेंक इउ मस्ट वेलकाम सिरि रानि मस्ट वेलकाम सनाया मा होनदों बुजिबाय लाङाआव बेलेग मुं गाबज्रियो नामा एसेमा खि नोंसोरनिथिंखै मैगंफोरखौ दाना नङा रङालावनि ओंथिया जाबाय एसामिसाव रङालाव बुङो बर'आव जोगोनार बेलेग माने एसामिस सुद्द आरोना इयो चिरांनि मानसिफोरा बारा एसामिस रोङालै ने ओमफ्राय कानमिका मा होनदों गगा मोनदों नामा ओं बिराद गगा मोनदों बेनिफ्राय जा खर' सादों सालथे आरो ओंखाम ओंख्रि संनांगौ सालथे खर' सायोलै बिदिनो सालथे एकदमबारे सामब्राम गुफुरजों थाव गोथांजों एसे बानायनानै खर'आव एसे नाना ला आरोना दै माबानानै आरोना सालथे जिस्रिजों नङाबा आखाइजोंनो मन्दिरा अन थेंक इउ स' माच बोरमा आथिंजों लोंदों दहायो दखानाव गलमायाव टाउनाव आरोना ओमफ्राय एमडिएमआ बोरमा आथिं गाज्रि दामोन सालथे अके माबा सालथे गाज्रि मोना एकदमबारे सालथे गाज्रि मोना श्री रानि थेंक इउ स' माच अन मन्दिरा अन थेंक इउ स' माच सुमित सालथे अन थेंक इउ स' माच ओमफ्राय मुदि रुनायसो जायो आं दैबानि खम जाखाया गुसु जाखाया बारे बा बिराद गरम दंलै बिराद गरम दं होनबालाय नोंना मुरिस रानथे मानसिया एसे गरम बारा जाखायो कारेन्ट थांलायबाय आंबो जेबो भाषा रोंखाया अके मन्दिरा मा होनदों कर'ना जादों सन्जितआ बारा खाथियाव थानाङा गासिबो कर'ना सेकेन्ड कर'ना आरोना ओमफ्राय मनिसा अन कानिमा अन हेलौ मन्दिरानो कानिमाया ओमफ्राय मनिसानो मालानिफ्राय कर'ना जाखो सन्जित कर'नाया मैयानिफ्रायसो जादोंलै दै थान्दा लोंबाय थानाया
मालानिफ्राय अके ओमफ्राय एसे माबानि आब'आ जोंनाव फैदो गावदां बिमा ओमफ्राय सनजित मोनानाव थांनोसै नामजादा अके फै एकदमबारे खांख्राइ जावै जावै खुसेंग्रा जावै जावै जागोन आङो गोजां माबा जिगाबाव दुंबुर फुदुंगोन आरोना टेनसन लानो नाङा हायाव बेनिफ्राय जोंना पंकज अन थेंकिउ बहा दं खि मा एथ' दावरावथार खोनादों अके दावराव माने ओइ एसे मानसिफोर दङ सिलायाव ब्र मेरा कल आ रहा है ओके पंकज ओके पंकज बात कर लो ओके पंकज अन थेंकिउ मन्दिर आदों अ कनिमा ओंखि सनादों पंकज अन थेंकिउ पंकज थेंकिउ जि गयारि हेलौ गाइस हेलौ मस्ट वेलकाम जि गयारि मस्ट वेलकाम पंकजनि अन थेंकिउ सनाया मा होनदों दे माब्लाबा थांगोन खि एसेम खबर हरलाय ना अके पंकजनि अन थेंकिउ पंकजनि अन थेंकिउ कानि माने अन थेंकिउ कानि माने हारबाय थेंकिउ सो माच आई एम एक्सेप्ट पंकजनि अन थेंकिउ लाइक डान सन्जय थेंकिउ सो माच लाइक डान थेंकिउ पंकजनि अन थेंकिउ सिमा फाग्लिया मा होनदों कानिमा आइ नांदों नै पंकजनि बोला अन थेंकिउ मरिस अन थेंकिउ पंकज अन थेंकिउ सो माच ओंखि बिमा नै सिमा थेंकिउ पंकज अन थेंकिउ कनि मा होनो अखा हायाखै नामा नोंसिनिजों सनजित अखाया एसे थाब्रैदोंमोन हायासै पंकज अन थेंकिउ एक्सेलेन्ट कमेन्ट थेंकिउ सो माच जिगयारि हेलौ मस्ट वेलकाम जिगयारि एसे लागायना होदो जिगयारि सिमां फाग्लि लागायना हो फैनाय गुमै अन पंकज अन थेंकिउ सो माच एक्सेलेन्ट पंकज थेंकिउ सो माच एक्सेलेन्ट पंकज कानिमा लोगो ना ओंख्रै संखो नामदों कनिमा मा ओंख्रि संखोनो साइलिने बोला तेरी ताबियात कैसे है अभी संजीव मेरा थोड़ा अच्छा हुआ अभी पंकज अन सिमाङा गल'ल' नायबाय सिमां ब्र मानो गल'ल' नायखो लागायना होदो कनि मा होनो सिमांहाय आं ओंख्रै संनो ओंख्रै जिउ खोनासंगासिनो दे अन दोना अके सना अके पंकजनि बोला अन जि गयारिया बुंदों बसुमतारी गयारि नङा नागा अके बसुमतारी गयारि नङा अके ओमफ्राय पंकजनि अन थेंकिउ साइलिने बोला आई मिस इउ सन्जय अके थेंकिउ सो माच मदिसा बुंदों आंखौलाय सोर गोसो थोबावगोन ब्रा सनजित माथो रावबो नायसनथारा गैलालै मदिस आंखौबो रावबो नायसनला पंकजनि दं अन सिमां फाग्लिया मा बुंखो कानिमा आइ आंसो नामदों नै पंकजनि अन थेंकिउ सो माच एक्सेलेन्ट पंकज एक्सेलेन्ट सिमाङा मा बुंखो ओंख्रि संदों दादा अन दङ अके थेंकिउ सो माच दे पंकज एक्सेलेन्ट थेंकिउ सो माच सोर जाखो सिमां फाग्लि नामजादा सोर जाखो सिमां फाग्लि एसे खोन्थाहरदो बेनिफ्राय कनिमाया मा बुंदों एसएम लोगो जोंना दालि जोगोनार बिजौ फाजानो दालिजों जोगोनार बिजौ नारना एक्सेलेन्ट ओंख्रि केलसियाम एक्सेलेन्ट जोगोनार बिजौआव केलसियाम मोनो अके बेनिफ्राय एसएम आइ आंसो नामदों आरोना नै बेनिफ्राय साइलिने क्या बोला यार आई मिस यू टू बी नहीं बोलता है साइली आई मिस यू टू एसे मानो गोथावथार लोगो नाङो गोथाव ओमफ्राय सिमां सोर जाखो नों आं सिनायासै आं नामदों कनिमाया कानिकाया ओमफ्राय पंकजनि अन थेंकिउ पंकज अन थेंकिउ सिमा फाग्ला मा बुंखो आं गासै हिनजावफोरानो आंनि आइ नामदाना अके साइलिने बोला आई मिस यू आई लाभ इउ बोलो साइलि बेनिफ्राय पंकज अन जोंना सनाया मा बुंखो अन दं ओंख्रिनो अके अन थानो थेंकिउ पंकजनि अन कानिमिका होनदों एसएम बिदिनोसै नामदों पंकजनि एक्सेलेन्ट कमेन्ट मार रहा है थेंकिउ सो माच नंबर 1 एक्सेलेन्ट पंकज थेंकिउ सो माच राधे पंकज राधे साइली ने बोलो ना संजय साइली क्या बोलना है साइली आजकल में भूल गया पंकज ने एक्सेलेंट कमेंट मारा थैंक यू सो मच थैंक यू कमेंट इसके बाद सिमा मा होनदों कनिमिका आइ मा ओंख्रि संदों नामदों ओमफ्राय पंकजनि होनदों अन थैंक यू एसे माबा बुंदों लोगो नामजारना ओमफ्राय हारबाय साइला बुंबाय एक किस दो मुझे सनजित बोले
मैं किसी को किस नहीं दिया रे साइले मैं चकाचक सिंगल हो चकाचक सिंगल गारामाया बोरा मोनदों सिमां आं दालि जोगोनार बिजौ भाजा नों साइलिना बोला तू हमारे हमेशा मेरे दिल में रहेगा सोचे नहीं तेरा दिल में क्या नाम था विशाल है विशाल साइले और एम भी है एबी बुंदों अन थेंक इउ सो माच सिरि रानि अन थेंक इउ सो माच ओमफ्राय सना हादरदों थेंक इउ सो माच पंकजनि अन थेंक इउ सो माच आब' सना होदों जोंना कनामिकाया कनिक माया ओमफ्राय पंकजनि अन थेंक इउ सो माच साइलिने बोला उमा करेगा बोलो सुनिने उमा भी नहीं करेगा खराब है ना हाल साल खराब है मेरा एबिया मा बुंदों पंकजनि अन एबिया होदों फैफिनलायबाय दसे अके एबि थेंक इउ सो माच बेनिफ्राय पंकज अन ओमफ्राय एबि अन थेंक इउ सो माच साइलिना बुंदों मोरा सनजित तेरी दिल में भी तो कोई रहा है ना मेरा दिल में कोई भी नहीं एकदम सिंगल साइले चकाचक कनिमाया बुंदों एबि मा खालामदों पंकजनि बोला अन सिमां फाग्लिने बोला कनिमा आइ गोथाव आलु प्लास भाजा बाबो होनदों पंकजनि एक्सेलेन्ट कमेन्ट अन थेंक इउ फाग्लिया अन थेंक इउ सो माच एसे माबा होनदों आब'आ एमबि जोब्बाय आंना अके आब' थेंक इउ सो माच रोजा रोजा थाबायफोर आब' सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच फाग्लिया अन थेंक इउ पंकजनि बोला अन थेंक इउ साइलिने बोला तू विशाल और मेरी दोस्त है संजय बोल रहा है ओके तेरा हस्बैंड ओके अच्छा पंकजनि बोला अन ए बिया बुंदों अनामिका दखाननिफ्राय फैगासिनो दं पंकजनि अन सिमां आफा जोंना कनिमाया साइलेन्ट टू बी तो मेरी दोस्त है ना हाँ मैं भी दोस्त है आपका पंकजनि अन थेंक इउ सो माच सनाया मा बुंदों ना नोंना गार्लफ्रेन्डना साइलि नामा होनना मिनिबाय साइलि नङालै लोगोसो पंकजनि अन थेंक इउ जोंना फाग्लिया बुंबाय कानामि आइ नामदों पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच कानिमिया बुंदों एबिया दे फैदो नामदों पंकजनि बोला अन एबि अन साइलिदों तू जलन हो है क्या बोलो संजय होनदों जलन नै साइलि अन थेंक इउ सो माच अन जोंना प्रिति बसु लाइक दान थेंक इउ सो माच सन्जिना प्रिति थेंक इउ सो माच प्रिति एबिया होनदों खानामि नामदों पंकजनि अन सिमाङा अन पंकज अन एबि अन पंकज अन एबि अन मन्दिराव अबेबा थांखुमादोंमोन आब्रा ना अनसो दङ अन थेंक इउ सो माच मन्दिरा अन ओमफ्राय जोमाव मा होनो प्रिति मा खोन्थाया खेला नामदों पंकज अन मन्दिरा अन जुट मत बोलो संजीत तू जलन हो रहा है नहीं चले मेरा ऑलरेडी गर्लफ्रेंड नहीं है मैं किसी को जलन नहीं होगा मैं सिंगल लाइफ ही अच्छा है मेरा प्रिति ऑन थैंक यू पंकज ऑन मंदिरा ऑन पंकज ऑन मंदिरा ऑन एबी ऑन संजी ऑन मंदिरा ऑन पंकज ऑन जुमाव दं प्रिति मा बुङा खेला नामदों प्रजित ऑन बाबा पंकज ऑन मंदिरा ओके सिमां ऑन संसारा मा होनदों हेलो मावजि आदा जिउ दंना थगायब्ला दुगा थंला सला सान्दों बयदिया दिनै उनाव मायानो बायना है आं बुजियालै संसारनि लिरनायखौनो मन्दिरा अन पंकज अन मन्दिरा अन पंकज अन माबादों ओंखि ओरैनो दं ओंखि नांदों पंकज अन गारि मेखानिक र' दे सनजित ओंखाम जागोन दे मन्दिरा अन पंकज अन बाय सनजित वन राइट थेंक यू सो मच साइले ओके पंकज अन 23 लाइक दान थेंक यू सो मच जुमाव थेंक यू सो मच थेंक इउ रोजा रोजा साबायखर थाबाय जिउ गोलाव जाथों पंकज अन मन्दिरा अन मा खालामदों कानामिका आंखिनो कानामिका ओंखाम जानो मन्दिरा सिमां अन पंकज अन एक्सेलेन्ट कमेन्ट पंकज अन ओमफ्राय संसार थोद
दे बाय बुजियाबा नामजा नोंनि लिरनायखौ बुजियाला आं सिमां मा लिरो नों संसार सिमांसो लांबाय संसार सिमां एबियानो मन्दिरा फाग्लिदों पंकजनि अन सिम अन ओमफ्राय जोंना सनाया मा बुंखो आं थाला ओंखि सना गोसोआ दुखु मोनबाय आं दाना मानो गोसोआ दुखु मोननो हायो सना जिउ आं दंना नोंनि गाजल दङ नोंनि गाजल ओमफ्राय पंकज अन मन्दिरा अन सिमां अन पंकज अन ओमफ्राय एबि फाग्ला नामदों एबि मन्दिरा ओमफ्राय पंकज अन ओमफ्राय बिबानि बोला हाय सन्जित लाइक डान 23 थेंक इउ सो माच पंकजन बिएमनि हास्थाय एबिनि बोला मन्दिरा पंकज बोला अन मा से दुगा नोंलाय दुगा नङालै फाग्ला बोरै दुगा जानांगौ अन थेंक इउ सो माच पंकजन बिबानि अन पंकजन एबि ना मिनिबाय जोंना मन्दिराया पंकजनि हास्थाय फाग्लि अन सिमां अन फंबायखौ अनथारा होननानै अनो पंकज अन पंकज थेंक इउ सो माच पंकज ओइ गाहायाव पंकज अन मा ओंख्रि संनायथाय हा मा ओंख्रि खुमब्रा जालिजों थै साला सिमां अन माबा अन गासिबो अन मन्दिरा अन पंकज अन एबियानो मन्दिरा माबा फाग्लिनो आरोना माबा फाग्लिनो सिमाङा होनदों अन पंकज अन गरम मोनबायलै गस्ला खुनो आङो बाय ओंखि जिउ आंहा गार्लफ्रेन्ड नोंहा गार्लफ्रेन्ड दंखायो मा सोनारा गैया नोंसोर मानो बुजिया गैया होनबाबो अन पंकज अन थेंक इउ सो माच अन थेंक इउ सो माच गाबनाङा सना ओमफ्राय बिबा अन पंकजनि अन थेंक इउ सो माच एक्सेलेन्ट कमेन्ट एक्सेलेन्ट पंकज गोरिब गुन्दा मा खालामदोंलै नांबाय नै गोरिब गुन्दासो होनना बुंबाय जोमावा जोंना बेनिफ्राय पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच जोंना गुमैया फाग्लि नाम लाखायो नामा गुमै अन थेंक इउ सो माच गुमै पंकज अन थेंक इउ सो माच पंकज अन जोंना सिमां अन थेंक इउ सो माच गुमै सिमां थेंक इउ सो माच बेनिफ्राय पंकज अन थेंक इउ सो माच अन थेंक इउ अनलि वान अन थेंक इउ सो माच सिमां अन थेंक इउ सो माच गुमै एक्सेलेन्ट कमेन्ट एबियानो जोमाव खि खेला नांदों ना ओमफ्राय पंकज अन सिमां अन मन्दिरा बिबा अन पंकज अन थेंक इउ सो माच बिबा अन बिबा बोलो क्या कर रहा है बिबा दीदी खाना खाया कि नहीं खाया पंकज खाना खाया कि नहीं खाया बोलो पंकज खाना खाया कि नहीं खाया पंकज ने बोला ऑन थैंक यू एवरीवन गाइस कौन है प्लीज कमेंट कीजिए पंकज ने बोला ऑन खाना खाया कि नहीं खाया बोलो सिमा ऑन थैंक यू सो मच पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच कमेंट गाइस प्लीज सिमां ऑन पंकज ऑन पंकज ऑन एम ऑन लागायना हो लोगोफोर अन लो पंकज ऑन एबी ऑन एक्सेलेंट कमेंट पंकज थैंक यू सो मच एक्सेलेंट पंकज एक्सेलेंट थैंक यू सो मच पंकज सिमां ऑन पंकज ऑन थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच पंकज ऑन थैंक यू सो मच थैंक यू सो मच बाय बाय आं जौ लायनोसै अके दे गुमै दे जौ लायनोसै अके गुमै अके जौ लायनो दे पंकज अन
गैला खारजोब्बाय मानसिफोरा हुर फैबाय हुर थांबाय आरोना खोन्थालांबा जायोमोन आं थेंक इउ सो माच होनगोन ओके थेंक इउ सो माच कुमै थेंक इउ पंकज ने अकेला थैंक यू सो मच पंकज क्या करेगा रे पंकज कोई भी सपोर्ट नहीं करता है क्या करेगा पंकज थैंक यू सो मच पंकज थैंक यू सो मच पंकज आपका अनामिका किधर है पंकज अनामिका को बोला पंकज ऑन थैंक यू पंकज थैंक यू पंकज ने एक्सीलेंट कमेंट थैंक यू सो मच थैंक यू पंकज थैंक यू एक्सीलेंट कमेंट मारा है आपने थैंक यू हारजुबाय माथो नोंलै संसार हारजुबाय संसार नों लागायना होदो दे जोंना मा ओंख्रि जानायमोन दे संसार दैमासा बर' दैमाफोरनिसो जानो संबायलै संसार नोंखौ दैमाफोरनिसो नुबाय आङो होमबा पंकजनि अन जाम्बायासो बिदि कमेन्ट थुयो होनदाना हाब बिदि कमेन्ट थुबा आंनि थाखायसो मोजांब्रा बिदिनो हर नोंबो हरलाबाय जानला मोनला लागायना पंकज थेंक इउ सो माच थैंक यू एबी ऑन थैंक यू सो मच एबी मा खालामदों दालाय खोन्थादो दे एबी जोंना कब्रा दखानिया फैयाखै माथो दिनै सासे सिंग्रायाव थांजोब्बाय साइलिया एन मन्दिरा मोना दाना सासे सिंग्रानियाव थांजोब्बाय साइलि एन मन्दिरा मोना दाना अके थाखायोलै थांलाय फैलाय मिथिखायो आङो मन्दिरा अन फैलायबाय नै माने इनावबो आरोना सोर सासेयाव थानो ना होमबा बिनाव थांलाय जायो बिदिनो आंबो थांदोंमोन दसे अके संसार थेंक इउ सो माच जोंना नै एमडि मा टाटा आम्बारना मन्दिराया फैफिनबाय नै माबा मन्दिरा थांनानै फैफिनबाय आरोना ओमफ्राय संसारा मा बुङो ओंख्रि गैया संख्रिजों जागोन आं बारे माहाजोनखाय ओंख्रि गैया ना गासैबो सापर्ट होखानांगौ दाना गासैखौबो सापर्ट होफानांगौ आरो नै मोनसे खोथा खोन्थानांगौ मन्दिरा गासैनोबो आरो गासैबो मिथियो माने जायनाव थादोंना खेनसेनो आधा घन्टा 1 घन्टा इदि थानांगौ आरोना 20 मिनिट 30 मिनिट इदि थाखानांगौ जुदि नोङो 5 मिनिटफोरल' थायोब्ला WT मालाबाबो मोना आरो मालाबाबो WT मोना हाब्लाय नोङो माने गासिबनावबो ओरै गिदिं ओमफ्राय नों बेलेगा WT मोना आरोना मालाबा WT एड जाया हाबलाय ओंखारलायबा WT एड जाया आरोना इदि आरोना सासेनाव थायाबा सासेनाव फुल थानांगौ हास आंनि हिसाबावबा 10 जनसोल' लोगो जानांगौ मिथिबाय 10 जनसोल' लोगो जानानै टाइमखौ मेनेज खालामनानै रानलायलायना टाइमखौ लानांगौ ओमफ्राय एकदम लागातार सापर्ट होलायलायनांगौ होमबानो मेरला आरोना WTआ बेनिफ्राय ओंख्रि गैया संख्रिजों जागोन अके मन्दिरानो गासिबो सापर्ट अके लाइ बि अन खुगाखौ खाथियाव लाबोलाय माहाजोनखौ बिदि जायो आरो संख्रिजों जाना माहाजोनफोरा माने संख्रिजों ओंखाम जायो आरोना माने सेप्टार ना बर'आव मा होनना बुङो माहाजोनखौ बर'आव मा बुङो लबियाखौ बर'आव मा बुङो खिउसेरथे आरोना नोंसोर फरायनो मोनाखै खिउसेरथे माने मा आं हले बिराद बाथ्रा दाननाय बाथ्रा दाजाबनाय बिराद एक्सपार्टमोनलै खिउसेरथे होनना बुङो आरोना आं थादोंलै सनजित नोंनाव दाना अके माने आङो नोंखौ बुङाखै आरोना आं माने जास्ट खोन्थादोंसो आरोना आं रावखौबो नाम थांखि होनना बुङाखै माने आं जास्ट खोन्थादोंसो आरोना 5-6 जन लोगो जानानै मोनसे ग्रुप दानानै लागातार सापर्ट होलायलाय मावजि बुन्दा होनदों दाना थोर्स दाना दैमा
फैसाखौ मा खालामगोन मा खालामगोन मानसिनि जिउ दानो दं दानो गैया थास' बिलाइनि बायदि मानसिनि जिउ बेनिखायनो जिउ थासान्दियाव जा लों इन्जय खालाम मिनि खुसि था बयजोंबो मिला मिसि था आरोना ओमफ्राय अन दे खारदो सान नङा दाना अन दे खारदो सन नङा नों रागासो जागासिनो आं नोंखौ आदा दाना आंखौ मानो रागा जानोब्रा दैमा नोंनिखौ बांसिन बिखारिब्रा आं नोंखौ बांसिन बिखारिलै दैमा खालि मागिनो थोरसि गंसे लानानै मागिनोल'सो बाखि आङो जोगासिनो आं दाना जोंगासिनो बारा जोंना नै आं नोंनो मोनसे खोन्थानो रागाया बहुत गाज्रि मिथियोना लिट्रिन दा होन दा रागाया जोबगारो मनिस हेल' लाइक दा थेंक इउ सो माच डिडि मनिस डिडि आब थेंक इउ सो माच हेल' ब्र हेल' थेंक इउ सो माच रागाया ओरैबायदि गाज्रि जानानै सिस्टेमनि फुल फर्मा होनो जोङो सेभ इयर सेल्फ टाइम एनार्जि मानि जुदि नों रागा जायोब्ला नोंना इनारजिया लस जायो आरो मानि लस जायो माबोरै मानि लस जायो माने रागाजोंनो जुख्रु जुख्रु खालामबाय नोङो लस मानि लस आरो नोंना टाइमाबो लस बरबाद मिथिबायना आरो ना एलार्जियाबो लस जाबाय मेहनत ओरैनो रागा जोंब्रलाबायनानै डन्ट स्पिक मि अके ओमफ्राय मनिस 14 लाइक दान थेंक इउ सो माच मनिरा अन संसारा मिनिबाय आरोना थेंक इउ ब्र फर सापर्ट थेंक इउ अके मनिस अके थाख्ला माराया दाना थेख्ला माराया होनदों जोंना मेक्सल फैदों गुड मर्निं गुड इभिनिं सरि आदा दाउला एबि दाउला होनो संसारा मा होनो आदा सना मेक्सेल फैबाय दाना अके मेक्सेला फैबाय जोंना मनिस मा होनदों मेक्सेल ब्र गुड इभिनिं होनदों गुड मर्निं मन्दिरा ओमफ्राय अल खुलुमबाय मनिस दिदि खुलुमबाय मेक्सेला मावदों औ ब्र दैमा गुड मर्निं गुड इभिनिं संसारा मा होनदों आदा मेक्सेल मा खालामदों होनदों मनिस दिदिनि बोला ओट्स मर्निं फुल ओट्स दि साकाचा मेक्सेला मन्दिरा गुड नाइट होनदों मनिसा अन सेम टु इउ आदा नामदों दैमाया मनिस दिदिने गुड बोला दं ओरैनो जिरायना अके जिरायना दंनो दैमा जिरायना मेक्सेल गुड आफ्टारनुन स्पिडआ जायाखैलै एसो जायो बेनिफ्राय मन्दिराया मिनिबाय संसारा मादो ओहो दायो मर्निं जाबा मावजि साला मोजां फराया आदसा नामदारना माबा खोनाबायना दायो मर्निंथ' आमेरिकायाव ओमफ्राय आदसा नामदों मन्दिरा सना नामदों आदा सम्प्ल जिउ बिखा नामदों आरो नै राधे हाँ राधे हाँ राधे बेनिफ्राय मेक्सेल दाना माथो होआखै आंखौ एलबि 11 जाबाय लाइन आरोना माथो होआखै आरोना ने दिदिने बोला राधे दिदिने बोला राधे दिदी
मोनिश दीदी बोलो कैसे है क्या कर रहा है राधे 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 हर हर महादेव राधे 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 जय सिया राम जय सिया राम जय सिया राम जय सिया राम हरे कृष्ण हरे मुरारे बोलो हरे कृष्ण हरे मुरारे ओमफ्राय जोंना मा होनदों मन्दिरा सना नोंखौ माथो होबाबो थानो हाया आं दाना माथो होआबा थानो हाया संसारा मा होनदों सर्ट भिडिअ खालामनो लांगासिनो आंखौ सर्ट भिडिअ खालामनो लांगासिनो आंखौ आदा एक्टरा जि साइज गैया बाइस गैया आंखौल' लेंगासिनो सोर एक्टरा लेंहरदोंब्रा नोंखौलाय संसार मनिसा मा होनदों लोमजादों बाबु ओं लोमजादों सर्दि अके आंहा सर्दि खासि अराय सर्दि भी अराय खासि भी अराय हर हर महादेव जय सियाराम जय जय राम जय सियाराम ओमफ्राय मेक्सेलआ हिनजावफोर गोदान मोननायखाय लेबेल जाथारबाय ओंलै गोदान हिनजाव मोननायखाय लेबेल जाथारबाय बे मेक्सेला लोनथा होनना मा बुङोमोनलाय बे मेक्सेल लोद्दाया माबोरै खालामखो जे मेक्सेला होनदों गुड मर्निं मनज बलराय मनिस ओमफ्राय संसारा मा बुंदों बुजियाखै नों मोजां फरायनो रोङा दोनदों माबा संसार आं बुजिखादों नोंखौ माने नों साइज गैया गारा माने एक्टरा नोंखौ माने सर्ट भिडिअ बानायनो लांगासिनो दं आरोना नों बिदि होनदों आरोना आं बुजिखादों आंनिबो सेम अके आंनिबो सेम दिदिया गुड इभिनिं ब्र मेक्सेल खुलुमबाय बलराय मेक्सेल पाप्पि नावदों जोंना मिनिबाय रागा जोंबाय मेक्सेला माखो मन्दिरा आंखौ रावबो गोसो थोआलै आंहा हले खथिखायनो दाना खथिखायनो नमस्कार मनिस दों संसारा मागो मावजि बुन्दा होनो दाना संसार ब्र बोरै जाखो खखाबनि दारिया नों माबा गार' बायदि नुबाय आं माबाखौ संसारखौ गार' भुटाननि मानसि आरोना माइरं सोलायफैग्रा आरोना ओमफ्राय मनिसा होनदों खुलुमबाय नमस्कार मन्दिरानि बोला मेक्सेलनि एलबियाव सिरिसो थाबाय थासिनो आं नावदों राधे राधे दिदि बोला राधे राधे हरे कृष्ण हरे मुरारे राधे राधे रायगपति बेनिफ्राय मन्दिरानि बोला मेक्सेल ना मिनिबाय मेक्सेलनि बोला गुड मर्निं अनामिका होनदों आरोना गैयालै बाजै अनामिकाया गैया मेक्सेल आंनि एलबियाव राधे राधे होनदों मनिसा मन्दिरा होनदों मेक्सेल हि कथि होनदों कहि खथे मुदिसा मा होनदों राधे राधे मनिस राधे हर हर महादेव राम बोलो राधे राम संसारा मा बुंदों मावजि र' होनदों दाना मावजि र' आरोना मावजि मदिस बेनिफ्राय मनिस दैमा राधे जोंना मन्दिरा मिनिबाय आरो जोंना मनिसा राधे थेंक इउ स' माच राधे दोना हर हर महादेव हा दिदि मा खालामनो भगबानानो आंखौ खख्ले खालामना हरबाय जेबो नङा सन्जिब ब्र'नो सिमां अके बयस थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम गुमै साम्बु सिबाय शिब महादेव सिबाय साताधारा बेनिफ्राय नों मालाय एथ' समायना मन्दिरा समायना होनदों आं उन्दुनोसै दाना
सातादाराय शिव सातादाराय हर हर बोले नमः शिवाय मेसराय ओमफ्राय मेक्सेला माखोबा होनदों माखोबा होनना बुंदों मेक्सेला होनना मिनिबाय sorry years only like dan o me be as akile lb there bro like dan thank you so much thank you मा बुंनो आरो ना सिमां ब्रो ऐसा होता है रे सिमां ब्रो क्या बोलेगा और सपोर्ट करने वाला नहीं है ना इसलिए ऐसा होता है रे सिमां ब्रो राम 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 दीदी ने बोला राम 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 दुनो कलेज आ मोस्ट वेलकाम ब्रो मा सं लाइन दाना उंलाय नै लागायदां सं दसे ओमफ्राय औ मन्दिरा नों नोंसोला संसारा मादों मैसो गारामा जों रोजाब मेथाइ रोजाबदों ना ओइ संसार आंनि मेथाइ खोनासंनांगौबा मोसौ मोसा खारजोबगोन नोंबो फिट जागोन मिथिबायना ओंखायनो गायाखै आङो राम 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 नेट प्रब्लेम नङा नेट प्रब्लेमथ' नङा माथो दे बाबु पाक्ति हो पाक्ति ओके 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 मोनेश दीदी थैंक यू सो मच थैंक यू ओमफ्राय जोंना टेक केयार मुलि लादो अके मुलि लागासिनो दङ ओमफ्राय जोंना संसारा माथो मोसौ मोसा खारजोबगोन नामा आदा थोद मावजि सारानो मोसौ मोसा खारखावजोबगोन नोंसोरो मिथिबाय आं मेथाइ गायबाय खारन गायाखै जुदि आं मेथाइ रोजाबब्लानो मोसौ मोसानो खारोब्ला आं मानो गायनो যদি মই মেট্রিক পাস হই আপনি দেউতা পাগল হয়ে যায় যদি মই মেট্রিক পাস কিয় করিম নে মনীষা वेलकम थैंक यू मनीष थैंक यू ओके थैंक यू सो मच सपोर्ट करने के लिए पंकज ने बोला राधे ओके राधे पंकज राधे मैं मेट्रिक पास हो तो पागलाई हो जाए तो मैं क्यों मेट्रिक पास राधे हम लोग का कौन आया दिस इज सोरा हेलो लाइक डन दिस इज सोरा मोस्ट वेलकम थैंक यू सो मच अभी नहीं खाया ब्रो ओके पंकज ऑन थैंक यू गुड मॉर्निंग ब्रो एंड लाइक डन थैंक यू सो मच नेक्सल थैंक यू पंकज ने बोला राधे संसारा नै जोंना मा हरबाय यो होनबाय आरोना बिया होनदों अन ल' होनदों पंकजना होनदों अन मेक्सेल हिन्जाव 100 जन फि होननानै मिथिबाय पंकजनि अन मेक्सेल अन पंकज अन एसे बिजिथ' आं ओके थैंक यू सो मच एबि पंकजनि बोला अन थैंक यू पंकज अन थैंक यू सो मच अन होने थैंक यू सो मच पंकज थैंक यू दे सनाफोर बाहेरा दे संसार एसे ओंखामफोरखौ मोजां जादे नांथालाबायगोन मिथिबायना रावबोथ' दै दौग्रा गैया नांथागोन मोजां जा ओंखामफोरा आरो बारा सिख्लाफोरजों बारा एसेमेस गेले नङा बारा गोसोखांलाबायना दे संसार थैंक यू सो मच पंकज थैंक यू मेक्सल अन थैंक यू संसारा मिनिबाय आरोना थैंक यू सो मच
Maxel la mini bani na mundire ya focus down Maxel on मिकुरी मंदिरा नामदों पंकजानो अनामिका आज बहुत बिजी है हाँ पंकज अब मालूम है पंकज अनामिका क्या कर रहा है पंकज थोड़ा बता दो अनामिका का बारे में मिक्सेल एंजोर नाम दाना अनन उस्बियानो गुड इवनिंग दादा थैंक यू सो मच उस्बी लाइक दान थैंक यू सो मच उस्बी लाइन थाखाय आदा मिक्सेल बुं नामदों नै संसारा पंकज अनन थैंक यू मच वेलकाम एबी उस्बी Thank you so much. Thank you. मन्दिरा मिनिबाय एसबायनो सनजित मरा गन्थङा हास'ना लादो एचबि हास'लाबायनो हायाना एसे मा होनो इन्जेकसन होआबा बोरै हास'नो मन्दिरा मिनिबाय पंकजनि अनन मन्दिरा मिनिबाय पंकजन मन्दिरा मिनिबाय एचबि लाइक दान थेंक इउ सो माच एचबि लाइक दान थाखाय मन्दिरा मिनिबाय आरोना पंकजन मन्दिरा मिनिबाय अ दाना एचबि ब्र नोङो खासि खालामनांसिगोनलै बिराद गदेदबाय थायो माथो नोङो पंकजन ओमफ्राय जोंना आइला उइला फैदों आरोना अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय आइला उइला एचबि अन मेक्सेल होनदों मन्दिरा होननानै रागा जोंबाय नै इलु आइला उइला अन थेंक इउ पंकजन एचबि सनजित मरा जाथारा जाथि टपले की बनेছো मरा एचबि मन्दिरा होनो मेक्सेल हिन्जाव 100 जन दाना आयौ 100 जन गामि लाबाय होनबा मेक्सेला आयौ 100 जन हाट होनबाथ' मेक्सेल नोंना थिनथ'लाया जाला बायदि मोनबाय आं 100 जन गाहाम आयौ सनजित रावरा बाता ओ मेक्सेल की करेगो दाजू मेक्सेल दाजू की करेगो ओ मेक्सेल सोंबाय बाबा एचबि दाजू की करेगो दाजू खाना पीना सोना बाय दुखुथिया 30 लाइक दान थेंक इउ सो माच 30 लाइक खालामबाय जोंना दुखुथिया थेंक इउ मेक्सेल होनदों औ मा खबरफ्रा लायदों मा खबरफ्रा बिनो दैमा ओमफ्राय मन्दिरा मिनिबाय मेक्सेल होनदों दैमा ब्र मा फरायबाय दं नों दाना दैमा मा फरायबाय दंब्रा दैमाया माबानोलै मेक्सेल मडेलिंसो जागोन मडेलिं माने बै सिख्लाफोरा लावगे सिख्लाफोरा खिथु खख्रेब सिख्लाफोरा दालाय खर'आव माबा गाना होमबा हेलमेट गाना होमबा जोंख्लाब माख्लाब गाननो गोसोनो बे मडेलिं जानानै जोंना माबाया मा होनना बुङो दैमा ओमफ्राय मेक्सेला मागो दैमा ब्र मा फरायबाय दं होनदों दुखुथिया मा नायखुमाखो दुखुथिया मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दा एचबिआनि गल'नायबाय संसारा मा होनो फाइनाल लिरगोना दा होनदों मन्दिरा अन जोंना संसार मडेलिं वाव मडेलिं आदा हेलमेट गानलायलायनाय बासुगाव हटेलाव गुसु सहाबलायनाय सदामब्ले मन्दिरा पाप्पि बबाव 100 जन लानो नुखो सासेयानो गैजाया नोंलाय मेक्सेल सासेयानो गैजाया बे मन्दिरायाथ' बोरै होनखो जोंना मेक्सेला एथ' मोजां सादा सिदा सेंग्रा नायनो मोजां हिंसाम बेफोरबायदिखौ माने एसे दाय फोनांलाबायदों बे मन्दिराया ओमफ्राय दुखुथिया मादों अनन थेंक इउ दुखुथिया थेंक इउ सापर्ट खालाम कमेन्ट खालामना हो दे इमेजिननिफ्राय कमेन्टआ मोजांसिन मन्दिरा नाहरबाय लागाव बङाइगाव नों एचबि नोंबो लागायना हो गैलु मैला अनन थेंक इउ सो माच जाथाराखै होनना बुंदों मन्दिराया ओमफ्राय मेक्सेला माखो हनर दं ना मा ब्र होनदों ओं हनर ओमफ्राय मा ओंख्रि जाखो सनजित दुखुथिया ओंख्रि जाथ'वाखै ओंखाम जाथ'वाखै आइला उइला अन थेंक इउ दुखुथिया नों एचबियाखै होनना बुंदों संसारा मा होनदों
डिग्रिया जोबगोन ओमफ्राय MA फरायहैगोन डिग्रियार अके डिग्रियार ओमफ्राय मन्दिरा मा होनखो गैजाया जागोन मेक्सेल पापि नामदों आइ लाभ इला अन आइ लाभ इला अन मेक्सेला मोनदों नों जायोबा नोंखौसो लानोसै आं मन्दिरा मन्दिरा नों लादो मेक्सेलजों मन्दिराजों मिलायगोन बर' फिसा बर' मेजर आनो आदाना बर' फिसा बर' मेजरावनो आदाना मेजराव बर'खौल' मेजर आरोना अके खन्थाइगिरि जानांगोन होनबा नोङो संसार रायथाइगिरिबो जानांगोन नोङो बर'आव मेजर लानो जेनेबा ओमफ्राय ओथिबि होनदों न' जानोबा जाफैलाबोन आरोना दे ओथिबि सादा खलासो नाना होदो स्रायनो आइलानो ओइ सालथाय नामदों मन्दिरा मा होनदों दरखार गैया मेक्सेल पापिना दायो सेसलै दरखार गैयासो होनबाय ओमफ्राय बिबारा मा बुंखो आब' अनामिका नांदों आरोना गैयालै नोंनि अनामिकाया सोरबा बांगाल सेंग्राजोंसो गुलु गुलुनो ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो ओथिबि ब्र मा खबर होनदों ओथिबियानो गरम बोथोरनि आइसिआव जाबोब्ला दाना आइसिआव बड'लेण्ड रादाबआव मा होदों होनाखै नोङो आइसिआव उन्दुग्राफोरा मा जादों नोङो मेक्सेला मा होनखो नंगौना मा ब्र दैमा होनना बुंदों दैमाया मा होनखो इसोर फरायनो रोङा नों रं फरायदों ना रं फरायाखैब्रा संसारा बुंदों मडेलिं जागोन मडेलिं बेनिफ्राय जोंना मेक्सेला मा बुंखो मास्टार डिग्रि खालामगोन बा दैमा दैमाया जुदि मास्टार डिग्रि खालामो अब्ला बियो खन्थाइगिरि जानांगोन होमबासो बड' मेजर लानाय होनना बुंनांगोन हागोन औ दादा मेक्सेल नांदों ओथिबि होनदों मेक्सेल ब्र मोजां बालन्दा जिबन दारना ओमफ्राय जोंना बिबारा मा होनो दं आब' अनामिका होनदों आरोना संसारा मा होनखो मास्टार खालामा आदा डिजिनार खालामगोनो डिजिनार नोङो डिजिनार जागोन आरोना नोङो जादों नोङो मा होनो मडेलिंसो जानो समायदों नोङो मडेलिंसो डिजाइनार जानो समायदों मडेलिंसो जानो समायदों जोंना मेक्सेला मा बुंखो मन्दिरा लालाय गारलाय मिखुरि मन्दिरा ओंलै मन्दिरा खांखोरारियाना बियो खांखोरारि आरोना जाबा बुंनो रोङि गुड मर्निं बिबार नामदों नै जोंना थोनोबो रोंला माथो हिनजावबो मोननो रोंला मेक्सेलफ्राव ओइ ओथिबि एकदम नोङो बुथिया सिख्लाफोरजों लाइन मारिनानै फैदो नोङो ओमफ्राय जोंना मा बुंखो MA खौ बिउटिसियान डिजाइनार खालामगोन आं MA खौ बिउटिसियान दिमायसा अके नामदारा दे बिबार दे थैनोबो रोंला खेला होना ओथिबि दानो थैलाबायनाब्रा दासो सेंग्रा गाज्ला जादों तिनिसा गार' नेबला हाय हेल' गुड इभिनिं इसके बाद कमेन्टफ्राव ग्रामार बाहायनाङालै सैयाहां नांबाय नै बेनिफ्राय जोंना मेक्सेलानो दे बाय बिबार नामदों संसारा रागा जाबाय ओमफ्राय ओथिबायदों थैनोसैलां
सिख्लाफोरानो रावबो नायसनथारलाखिलानो जागोन ओसबि जागोन मोनगोन आदा मेक्सिल थांनोसै नामा होनना बुंदों गार' ब्र हेल' गार' ब्र लाइक कर दो प्लिज लाइक डान गार' ब्र मस्ट वेलकाम गार' मस्ट वेलकाम गार' बा औ दं दैमा बिबारखौसो बाय होनदों आरोना बिबारखौ बाय होनदोंनो आइला उइला अन होनना बुंदों ओथिबिया मा होदों संसार माबोरै खबरा होनना बुंदों संसार खबरा ओरैनो ओथिबिब्रना माबोरै खबरा एबिया अन होनना बुंदों थेंक इउ सो माच अके होनना बुंदों जोंना संसारा गारामा लावदों बेसेबां दं बेसेबां खुस्रा नांगौलाय एभेलेबल दं बेनिफ्राय अनामिका बोरो होनना गैयालै एमाव अनामिकाया गैया नों गैयिनिफ्रायनो अनामिकाबो गैया मेक्सला थेंक इउ लाइक खासि नाना थेंक इउ स' माच साला एमाव ब्र नों गैयिनिफ्रायनो माबायाबो गैला लाना फै मजुरा माबा मेक्सेल एमाव अनामिकाखौ लाना फै मोजां सनजित थैनो रोङै जिबनखौलाय माथो सोंबाय थागो ओत्सबि नोंजों माथो एथ' साफा सिख्लाफोरा खारफायनो आरो थैनो रोङै सोंबाय एबिया बुंबाय ए बाव दं सो थादों दे टाइम जाबाय होनना अके बि अके ओमफ्राय जोंना संसारा मा होनदों गाज्रिब्लाबो मोजां ब्र ओत्सबि नांजारना अके संसार आइला उइला अन आदालै होननानै संसार ब्र बुं ओमफ्राय जोंना तानिसा गार'आ मा बुंगोन लाइक दिस भाबि थेंक इउ बोलो हमको नाम जाना क्यों लाइक दिस केयर देरे मोरा बेनिफ्राय इसके बाद आइला उइला ने अन थेंक इउ सो माच इसके बाद एमावने बोला अखाफोर साला गावनिसो अनामिकाया गस्ला गारबोनाया नोंसो नांदोंना अखाफोरा जोंना माबा एमाव ब्र बोरै जाखो आइला उइला फाग्लि बाजै नांदों मेक्सेला ओत्सबियाबो संसार दे थिग दं होनदों संसारा बुंदों ओं आइला उइला अन आरोना ओइ एमाव ब्र अनामिकाखौ लाना फै लेंनानै थां जलदि ओमफ्राय ओत्सबियानो संसार दे नांजाना आइला उइला अन लाना फै जलदि लाना फै डायलगा सोरसा होनबाय लिखो कर दियो भाई पास में ही जाओ भाई 2 नंबर आगे रिकॉर्ड कर दूंगा इसको एमाव दायो हराव अके नांदोंना ना बार हरदो नांदोंना ओइ एमाव ब्र नों खैथायाव एलबि होगोन खोन्थाहरलाय एमाव ब्र मेक्सेला नौथायाव ना मेक्सेला नौथायाव एमाव नोंना खैथायाव एलबिया आदा दोनबाय आं दादा अके दे संसार दे अके दैमा ब्र अके आइला उन ला ह औ दे दैमा बाय नांदों अके आंबो दोननोसै दे र' बारा गैथारा दसे थांनानै मा खालामगोन नों दाहरावनो ना मा खालामगोन दाहरावनो
ओइ सालथे सनजित नामदार ना जोंना बुं दे सालथे बाय आदा सनजित मेक्सेल बाय आदा सना मेक्सेल आं मानोबा मबाइल थुनो बादों नामा दे संसार दे हिन्जावनि फन फैबायना रा संसार हिन्जावनि ओमफ्राय एमाव मा बुंखो नों होनबाय नों होबाय होनोसै नों दोनबा होनोसै आंनो अके अके एमाव आं 7:30 दोनगोन दे र' आरो 5 मिनिट दे होमबालाय एमाव ओमफ्राय जोंना मा बुंखो मेक्सेला गुलु गुलु एमाव नों आं आरो थानथुलि नारना रेबेल लाइक दान थेंक इउ सो माच रेबेल लाइक दान होनायनि थाखाय मस्ट वेलकाम रेबेल मस्ट वेलकाम रेबेल ब्र नोंना चिरां मा जायगा मोनलाय आं बावबायलै रेबेल ब्र खोन्थाहरलाय अननानै I love you all thank you so much Bye day ada Mauji Sunjit Sona Tugamara Sandung Baudia bye love you all bye thank you दे संसार दे thank you संसार आलु बाथोन बानायनानै ओंखाम जा संसार आलु बाथोनजों ओंखाम खहाबो एमाव मा बुंखो थोर मेक्सेल गैया नोंखौ नों जाखादोंखौ आं जाखाया नामा होनना बुंबाय नै सालथे एमाव मा खबरनो नै सालथे एमाव मा खबर नामदों मोजांलै उइला नारना माथो थांलाय फैलाय जाबाय थाखो मानसिफोरालाय सोरलै बिलाय नाना आइलाबिला सोर जाखो सोंदोसो एमाव ब्र आइलाबिला अन नामदार ना ओंखाम जानि आं अके दे जा दे बे प्रब्लेम जालाबाय नै ओइ मा जाखो नेट थाबथाखो ना माखो हमनो हायासै आङो ओइ ब्लेक कब्रा एमाव नांबाय नै SB लाइक दान हेल' लाइक दान थेंक इउ सो माच कमेन्ट थाबथाखो ना माखो आं हमनो हायासैलै
Comment attaquer? Wila, thank you so much. SB, most welcome, SB. Like Nanda, thank you so much. Oi, Wila. LB dono sedang ang खोन्थाहरलाय. मन्दिरे on दों रा नोंलायनो नैलै गगा मोननानै दङ. SB हारबाय, thank you so much. I'm accept. आं उन्दुनो ओंखारबायलै दे उन्दुदो दे मन्दिरा दे दंबुर उन्दुदे मन्दिरा ओमफ्राय थाबथायाखै न अके थाबथायाखै आरो ना दोननोसैदां आइला खोन्थाहरलाय अके जोंना SB आ नै 2-2 आरोना ओमफ्राय जोंना मन्दिरा उन्दुबाय मिनिबाय आइला दै गुदुं लोङा दै गुदुं फुदुंग्रा गैया जोंहा रावबो माबा जाबावनोसै आङो लाइ ओंख्रि जाबावनोसै आङो लाइ थान्दा लोंना थान्दा मा थान्दा लोंनो जागोनसो आङो माबाखौ लाइ मैद्रु सुरुबावगोनसो आङो नाजों मन्दिरा सुरुबना फै मन्दिरा आं दौना होगोन ना हामगोन होनबासो सनजय आंना मैद्रु जाबासो हामो आंना देन्जारसो जानो लुगैनाय जाबासो हामो आंना बेमारा फाग्लासो एमाव खैथायाव होगोन एमावा आं थांबाय ओंखाम जाहैबाय एमावा मानसि जाहैबाय सनजय आलासिना लासि जाहैबाय एमावा होसिगोन नामा दारला आं दोनबानो होगोन एमावा गैलालै बोराय थारबाय सनजित गैलालै गैला रानजोब्बाय मन्दिरा रानजोब्बाय मन्दिरा गैला नोंलाय माथो सानदों दारला दोननोसै नामा आङो आइला दे दोनथ'दो ना अके दोनदो दोननो ना मानो होनो ओंखायनोथ' सोंदों आं नोंसिनाव जोंना नै माबा फैबाय स्मिथाया अन फैबाय ओमफ्राय SB आ SB मा ओंख्रि जानो दे SB मा ओंख्रि जानाय ओमफ्राय स्मिथा मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे आइला मा ओंख्रि संगासिनो खोन्थाहरदो दे दोनदो होनबा नांबाय आरोना दे मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे दोनसै मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे आलु सोमोन्दो अके थेंक इउ स माच खोन्थानायनि थाखाय दे बिदाय लालायलायदो एभ्रिवान गासिबो दङ
थांनो खानामोन जाखानासो माथो खानाखासो माथो मानो थांनो बखो जों अनलाजों दाउ मासे आंखौ सोङाबाबो खोन्थाबाय बाबारे अनलाजों दाउ मासे आं आंखौ सोङाबो खोन्था बा अनलाजों दाउजों खोन्थाबाय आरोना सोङालासिनो बाबारे मालाबा सोङाबाबो खोन्थालाया बाय अके अके ओंखाम जाला दे बाय बाय गुड नाइट सन्जय दे बाय बाय अके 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 थेंक इउ दे थेंक इउ दोनबाय आं दे रोजा रोजा साबायखर थाबाय दे नोंसिनिसिम खोन्थानो थाखाय जोंना मन्दिराया खोन्थायाबाबो सोंबाय आं गासिबोखौ सोंखादों बिराद गोथाव गोथाव जाबाबो बुंनो राबो मन्दिरा नोङो बोरै जाखो खांखोरायासो जाबाय खांखोरायानि मुलि दं दे आंनाव मन्दिरा लांफै जाबाबो बुंनो रोङिनि जाबाबो बुंनायनि मुलि दं आंनाव जाबा फुंगोन थाग्रा हिलिना मोनबाय जोंना आरोना 2 इंसि बारायगोन आरोना गोजौआ मानसिया 2 इंसि बारायगोन मन्दिरा माबोरै जागोन जाबा फुंनो रोङि बायदि मुलि दं आंनाव मुलि लांफै दोनदो फाल्थु नामाया मन्दिरा लाना खानांगोन आरो मिथियो दख'ना खालारजों ओमफ्राय हाग्रानि खालारजों एखे माथो मालायनि बेसर बारियाव खि गालागोन र' खि लानानै दोनजोबगोन बेसर बारियाव गालाजोबनायनि दख'ना नांलाजोबबाथाय सुनो बानायनि जोंनि गामियाव दाख्लै फायखानायाव गलांनाय बायदि आरोना फायखानायाव गलांनानै ओइ आबै डाइलग होलालां नोंसोरखौ डाइलग होबाबो मिनिसो आयौ रे मा आदारा मन्दिरा 2 इंसि बारायगोन आरोना नों गोजौआ 2 इंसि गोजौ बारायगोन जुदि आंनि मुलिखौ लायोबा आरोना बरिमाव थांबा मन्दिरा मोनाव ओंखाम जाहैनांगोनलै मन्दिरा नों संनायखौ बेसेबां जन इउटुबार सिख्लाफोर दं गासैनिबो ओंखाम संनाय आखाइजों ओंखाम संनाय ओंखाम जानांगोनलै नङा आंनो नाङा आंनो मन्दिरा हायना मुलिसो होजानो गिबाय नामा मन्दिरालाय आजिलाय फै दादा फै होसोहरना दे हले होसोहरना खायसे हासिब लानानै होसोहरोबालाय आरो एसे गिनांगौलै बे बाक्सानि मानसिफोरखौ हासिब लानानै होसोहरोनोलै ओमफ्राय जोंना बाबाजि जि फैदों आरोना बाबाजि ब्र आं एलबि दोननोसैसोमोन लाइक दान होना होदो दे बाबाजि ब्र लाइक दान होना होदो अननानै मा जाखो थाइला मारा नारा थाइला मारा नाब्रा मन्दिरा माथो हासिब लानानै नोंसोर बे बरमा कलेजनि सिख्लाफोराना बा आं थांदों आरोना सानसेखालि स्कुल गनाय लोगो लोगो साइकेल सालायो आरो मानसिफोरालाय बुहुत मोजां फरायलेखायाव नाथाय मोनसे आखलखौ नायनो बादो आरो आङो स्कुल गनाय लोगो लोगो खोमायाव मबाइल सिथाबजोबखायो आरोना गासिनाबो रावबो सिख्लाखौ नों फथायनो सानबा फथायनो हाया खोमायावनो मबाइला सिथाबखायो स्कुल गेटनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो खोमायाव मबाइल सिथाबो आसुरित मोनबाय आङो नायनायावलाय साइस थिफ्रि थिफ्रिनो ओमफ्राय नाथाय मबाइला खोमानिफ्राय गारालै नाथाय फरायनायाव बुहुत मोजां दै मिसाखौलाय मा होनो बाख्नायनांगोन बेनिफ्राय जोंना मन्दिरा थुदस आं नङा दाना मन्दिरा नों नङा बहा नुखो नोंलाय आं बाक्सायाव आङो सिमला ओमफ्राय ओरै नोंसिनिखै मा होनना बुंगोन बरमाखै सब बेरायनाय मानसिफोरा आङो नाथाय फरायनायलाय सिख्लाफ्रा बुहुत फरायो आरोना ओमफ्राय आखलाबो गोनां फरायावबो बासिनो हाया आखलाव बासिनो हाया नाथाय मबाइलावसो सिथाबो आरोना ओमफ्राय बहा नुखो होननानै बिदिल' होनो आरो बिदिल' नाथाय मन्दिरा जों उदालगुरिनि सेंग्राफ्रा दै मन्दिरा हाल नांगोल एवनो रोङो दै आखाइफोरानो बिराद गोरा गोरा जोंना हाल नांगोल एवग्रा बिसिखौ अनग्रा माने जै मै संसार जाग्रा आरोना हा मन्दिरा जै आरो मै संसार जाग्रा आरोना बिसि फिसायजों गेंग्रें रायजो जानाय जाफै जाफानै लाबोराय होबाय आरो जाफैनि लाबोरायबा अके लाबोराय होननायनि थाखाय थेंक इउ दे लाबोराय होजोबदो आइफोर आफाफोर रायजो राजा नोंथांमोन मन्दिरानाव मोनसे कुइसन सोंगौमोन आं दे मन्दिरा नों इउटुब खुलिनायनिफ्राय दिनैसिम सोर सासेखौ माने बेस्ट
होननानै सानो आरोना बेस्ट दे खोन्थादे गाज्रि मोना आरोना आंबो गाज्रि मोना आरोना बेस्ट नोंनि बेस्टआ सोर अनलाइन खालामबाय आं दाना अनलाइन खालामबाय दे एमावब्र अनलाइन खालामदो ना दे एमावब्र एलबि होदो नों होदो एमावब्र होदो दे आं थांगासिनो दङ होदो एमाव एलबि होदो आं थांगासिनो दं ओमफ्राय जोंना मा होनो आं बुंनो हाया हसा होनना मिनिबाय आरोना दे दोननोसै दे रायजोफोर दे एमावब्र नोङो सातथा 50 होदोलै नोङो 10 मिनिट मबाइल दसे रेस्ट खालामनांगोन ना मबाइला गुदुं जाबाय देलाय कमेन्ट खालामलाय जापान आ गया हेलो जापान मोस्ट वेलकम लाइक डन मी प्लीज जापान लाइक डन करो जापान जी हेलो मन्दिरा आं बायदि मानसि लोगो मोनगोन ना मोनाखै नों लाइफआव खोन्था आं बायदि लाइफआव लोगो मोनफेराखै मानसि थैंक यू सो मच मैं अभी एलबी बंद करना चाहता हूँ एवरीवन का मुझे आप लोग इतना सपोर्ट किया दिल से आप लोग को धन्यवाद करता हूँ और थैंक यू सो मच बोलता हूँ और थैंक यू एवरीवन थैंक यू और जापान थैंक यू सो मच मोस्ट वेलकम थैंक यू सो मच हम लोग का जिमिस आ गया था जिमिस हेलो जिमिस वेलकम लाइक डन कर दो जिमिस मैं अभी एलबी बंद करना चाहता हूँ एलबी बंद करने का टाइम हो गया ज्वाइनिंग करो अभी एलबी बंद हो गया रे जापानीज जिमिस लाइक डन मी प्लीज जिमिस ज्वाइनिंग थैंक यू सो मच थैंक यू